गोजौनिफ्रायबो सेन्ट्रेलनिफ्राय आंखौनो डिक्लेयार होथ'वाखैब्लाबो आंखौनो इंगित हरबाय आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं बिपिएफनि नेतामोन गोजौनिफ्रायबो अर्थात सेन्ट्रेलनिफ्रायबो डिक्लेयार होथ'वाखैबाबो आंखौनो इंगित हरबाय बे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना निस्सय किसुमाना बुजिदों आरो किसुमाना बुजियाखै लोगोसे जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL आव थांनायनि उनाव जोंहा हाग्रामा महिलारि सारा माने खाम्फा बरगयारिया डास्टबिनाव गारनानै दोनजानाय दाखोरसो होनना बुंदोंमोन नङा होमबा नैबेनि सायाव खाम्फा बरगयारिया माखासे खोथा खेमफ्रुदों मिडियाफोरा सोंनायाव बा रिपर्टारफ्रा सोंनायाव आंलाय मानो दाखोर जानांगौ जाखो हा आंलाय मानो डास्टबिनाव थानांगौ जाखो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों दा माब्रैहाय बेफोरबायदि खोथा बुंलायलायबाय थानाय जादों जाहा बर'नि पलिटिकेलनि गेजेराव दा नोंथांमोना जोबजासिम नायना लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन दा बे बाथ्राखौ नोंथांमोना नुनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों अबयस्य थारमाने नोंथांमोननो आं बे भिडिअखौ गुवारै नायबिजिरनो थाखाय होनायनि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोंहा बर'नि पलिटिकेला गावजों गाव दासिमबो आरो दिनैसिमबो आरो इयुनसिमबो बेफोरबायदिनो गावजों गाव सुत्र एना एनि नाथ्रोदलायनाय बखिलायनाय गोब्राबलायबाय थानाय अखा नायब्लानो सोरांब्लानो बेफोरबायदिल' जों नुबाय थानो मोनसिगोन नामा माने जोंखौ गुबुन कन्टेन्ट लाबोनोनो सुबिदाखौनो होला नामा खालि माने गावजों गाव अरलायलायनाय गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव गोब्राबलायनाय बेफोरबायदिखौसो होबाय थासिगोन नामा दा जोंबो लाबाबानो उफाय गैया मानो होनबा जोङो पलिटिकेलनि बागैनो जों भिडिअखौ लाबोनो होननानै रेडि जाना थाखानाय जेब्ला जानजि खाफ्राखानाय जेब्ला जोङो लाबोखागोन नङा होमबा दा जोंखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया दा आंनि साननाया बेनो नोंथांमोना गावजों गाव बुंलायबाय थास्लायस्लाय बखिलायबाय थास्लायस्लाय इलेक्सनाव नैबे इलेक्सनावनो हायोब्ला ज' जानानै गेलेदो आं बारंबार बुंदों सिगांनिफ्रायनो आरो दासिमबो नोंथांमोनहा जुदि ज' जानानै गेलेनो हायोब्ला ओरैनो नोंथांमोना उन्दुनो इलेक्सनखौ माने देरहालांनो हागोन मारै होनना बुङोब्ला उइनाराव आरामसे देरहालांगोन जोंनि बर'फोरनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनि भटआबो गावसालिया राननांगौनि गोनांथि गैलिया नोंथांमोनानो मोनगोन नोंथांमोनानो देरहागोन नोंथांमोनानो राजा जागोन बेखायनो आं सानो नोंथांमोना जाहाथे खौसे माबोरैबा जों जानो हागोन नैबेखौ नोंथांमोना माथा मारिदो नाथाय नोंथांमोनहा ओरैबायदि सानो हाग्रामा महिलारि साराबो सानो जे आङो UPPL आव मानो थांनो आं बेयाव थांनाय माने आङो गाज्रिखौ मोननाय नङा आरो जाहा UPPL नि प्रमद बर' साराबो सानो आङो BPF आव मानो थांनो आङो बेयाव थांबानो आं गाज्रिखौ मोननाय नङा गासिबो पावार एन्ड फान्सनखौ हाग्रामा महिलारि सालायगोन आरो जे हाग्रामा महिलारि सारा सानसिगोन जे गासिबो पावार एन्ड फान्सनखौ प्रमद बर'आ सालायगोन अर्थात UPPL सरकारा सालायगोन अब्ला जोंहा मा बेनिफिट जागोन नै बेफोरबायदि सानलायो दा बेवहायनो रायजो राजा बिथांमोना गासिबो मिथिजोबो बिथांमोना गाव गावसिनि दरमाहाखौ लानानैल' खामानिखौ सलाया बिथांमोनहा माखासे कारापसन खालामो कारापसननि गेजेरजों थाखा फैसा लुथिनो हायो माखासे कारापसन खालामनानै न' बां धोन दौलत आरजिनानै लानो हायो बेखायनो बिथांमोना गाज्रिखौ हगारलाया गाज्रिखौ सेलायलायगासिनो दं आरोना दिनै जोङो बेयावनो बुजियो बा मिथि मोनो गावजों गाव गाज्रि हगारलायैनि खारना बेनो गावबागाव थाखा थफ्ला बुथुमनानै लानाय अबयसे 10-15 बोसोरनि उनाव जेनबाबो जेबो खहा गैला थिग बेफोरबायदि आरोखि दा जोंहा हाग्रामा महिलारि साराबो गंबाया प्रमद बर' साराबो गंबाया बिदिजों बोरै जागोन जोंनि बर'नि पलिटिकेला हनै दा माने मोनथाम मोनब्रै माबायाव राजनितिकआव जोंनि बर' फिसाफ्रा माने भट थुनो गोनां जानोसै फोरसा फोरसि गावस्रालायनाय जानोसै बर'नि भटआ बायलांजोबसिगोन हनै जोंहा दा XNDP बिथांमोनाबो जा गोदान बर'नि पलिटिकेल आफाद दानो नागिरबाय अब्ला जोंहा अलरेडि जोंनि मानसिफ्रा मायाव दं रायजोफोर मिथियोना BJP कंग्रेस AGP UPPL BPF आरो गोबांथार बेफोरबायदि दंबावो आरो दा नै जोंहा NDP फोरनि मोनसे गोदान पलिटिकेल हान्जा दानो नागिरदों अब्ला जोङो गैयाबाबो 8थासो पलिटिकेलाव जोङो बिभाग जानानै थासिगोन जोङो हमनानै ला आङो ओरैनो फर एग्जाम्पल बुंबाय 1 लाखल' जोंहा भट दंमोन दै 1 लाखल' भटार्सआव जोङो जिथु 8था पलिटिकेलाव बा 10था पलिटिकेलाव राननो गोनां जायोब्ला जों अब्ला मोनसे पार्टिया 10,000ल'सो भट मोनसिगोन नङा होमबा 10,000 करि भट जोंहा 10था पलिटिकेलाव 1 लाख जाहैबाय थिग बेफोरबायदिल'सो जाहैयो आरोखि अब्ला जोंनि बर'नि भटआ फोरसा फोरसि गावस्रालायनाय जायो बुखावलायबाय थानानै जों मा जानो जोङो गावजों गाव खौसे जानो सोलों गावजों गाव जोङो मुगैलायनायखौ नासयलायनायखौ जालदाब दोनथ'नानै दान्दिसेनि थाखाय जोङो ज' जानानै जोङो हारिखौ माबोरैबा डेभेलपमेन्ट खालामनो हागोन जोङो बर' समस्यानि थाखाय माबोरै उन्नति खालामनानै होनो हागोन नैखौ जोङो सिन्था खालामनाया मोजां जागोन नामा आं बेखौसो नुहुरदों दिनै जोंहा UPPL आव थांबाय खाम्फा बरगयारि सारा गावबो थांबाय आरो गावनि उननि मानसिफोरखौ लोब लादों आरो थांदों बेबायदिनो UPPL आव BPF लैहोर रायजो राजाफ्रा जयनिं जादों आरो BPF आवबो UPPL लैहोर जयनिं जादों दा बेखौ सानबाबो साननो हायाखै दा आंनि साननाया बेनो बबे बायदि मानसिफ्रा UPPL आवलाय
BPF जयनिं जाबाय थादों बबे गुदुंनिफ्राय ओंखारबाय थादों बे रायजो राजाफ्रा बहा दंमोन सिगांफ्राव जयनिं जाखानाय नंगौना नङा आं बेखौसो बिराद सिन्था खालामगासिनो दं आरोना ना बले बे जाखोन्दाफ्रानो ओरै जालाय जागासिनो दं नामा 500 थाखानि थाखाय 500 थाखा बा 500 रांखौ लानानै जोङो ओरै जयनिं जालाय जागासिनो दं नामा होनांगौआ जों जेरावखि होआलै जोङो जयनिंखौ ओरै जालाय जाबाय थागोन जोंहा 500 मोनबानो जाबाय नुजाहैनायनि थाखाय दसे माला गानहैनायनि थाखाय बेफोरबायदि सानदों जानांगौ दा सानदोंबा जेबो नङा नोंथांमोना नाथाय भटखौ होनायखौ थिरांथाखौ खालामना लाखा आरोना थि खालामना ला नोंथांमोना जायखौ देरहाहोनो गोसो आं बुङा जे नोंथांमोना BPF आव होथारनांगौ नोंथांमोना UPPL आव होथारनांगौ नोंथांमोना गोदान पलिटिकेल दानो नागिरनायखौ सापर्ट होथारनांगौ नोंथांमोना BJP आव होथारनांगौ कंग्रेसआव होथारनांगौ होननानै आं मालाबाबो बुङा दा नोंथांमोनहा सिन्था चर्चा खालामनानै नाय सोरबायदि लिडारा सोरबायदि पलिटिकेलनि दैदेनगिरिया जोंनि बर' समस्यानि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन आरो हारिखौ अनफावरि लिडार जानो हागोन गासिबो मिजिंखौ सुस्रांनानै होनो हागोन एक्स NDB बिथांमोननि दुखु दाहाफोरखौ सोर गोजान खालामना होनो हागोन जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बिर जोहोलाव NDB बिथांमोननि केसखौ सोर फोजोबना होनो हागोन बा बिथांमोनखौ सोर उदां अख्राङाव बिरहोनो हागोन बिथांमोननि न'खरखौ माबोरैबा आलो गोजोन मिनि खुसि रंजा खुसियाव जों सिगांनि बायदि लाबोफिननो हागोन बेखौ जोङो सिन्था खालामनानै नायदो बिनि उनाव नोंथांमोना भटखौ जेराव थुनो गोसो बेयाव थुदो आरोखि दा आं बारा गोलावखौ बुंला नोंथांमोना निस्सय नायनानै लादो सोर बिथाङा सेन्ट्रेलनिफ्राय इंगित हरजानाय आरो मारै जानो थांगासिनो दङ UPPL निया माबोरैहाय जानो थांगासिनो दं आरो BPF निया मारै जानो थांगासिनो दङ नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ नायनानै लायोबा बुजिनानै लानो हागोन आरो खाम्फा बरगयारि साराबो मारैहाय बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो गावसोरनो दिनै वमेन BPF हिसाबै निसिमानि बिसोरो पलिसि लानानै बेखौ लादों बेनिफ्राय जोंखौबो लिंहरबाय दा युथआबो दाखालि बेयावनो लादोंमोन आरो BSU जों युथजों BTC इलेक्सना जिहेतु खाथि जाबाय बेनिखायनो बयबो गावबागाव प्रिपारेसन आरो बे निसिमा समष्टिया देरहाखानाय समष्टि आंनो जेन'बा दा मोनसे आरोबाव जे जों देरहानानै जोंनि गोबां खामानि मावबावनांगौ थानाय ब्रिजफोर एग्रिकालचार दिगाव रड्स दिगाव आरो गोबां दिगाव जे खामानि मावबावनांगौ दङ नै बिनि थाखायनो बे BTR गभर्नमेन्टआव जेसेबां जोङो आसा खालामदोंमोन बेबायदि बिथांमोना मावनो हायाखिसै दा बेनिखायनो BPFआ गभर्नमेन्ट दानानै जाहाथे नेक्स्टआव मोजाङै जोंनि निसिमाखौ लुखांनो हायो बेनिखायनो युथआबो BSUआबो आरो वमेनाबो आरो जोंनि पेरेन्ट बडियाबो आंखौनो आरोबाव खनसेबाव इलेक्सन गेलेनानै गोजौनिफ्रायबो सेन्ट्रेलनिफ्राय आंखौनो डिक्लेयार होथ'वाखैब्लाबो आंखौनो इंगित हरबाय आरो जोंनाव खुनु माबा मोनसे गावजों गाव पार्टियाव बोराबलायनाय जोंनाव जेबो गैया बयबो ज'यैनो जोङो पलिसि लानानै आवगायफिननो थाखाय देरहानो थाखाय जोङो आवगायबाय आरो आंहाबो मोनसे सिमां दङ जे गोबाव सम आङो एबसुनिफ्राय खामानि मावबोनानै बै समाव गोबां जारिमिन थांबाय गावजों गावनो नांलाय खमलाय साहाजों NDB खोलाजों BLT गेजेराव आङो बै समाव एबसु प्रेसिडेन्ट जानानै खामानि मावबोदों गोबां जेंना जेंसिखौ सुस्रांबोदों जिबनाव भय जादों दा जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय दा निसिमाया गोबां बेकवार्ड जागामोन दा BTCनि गेजेरजों जोङो नैबे आइफवालि ब्रिजखौ मोन्दों बेनिफ्राय हरै रौमारिजों हाग्रामा ब्रिजखौ जोङो मोनबाय आरो बेबायदि गोबां खामानि मावबावनांगौ गोबां दिगाव गोबां डिपार्टमेन्टआव गोबां सेक्टराव जोंहा खामानि मावबावनांगौ दंखाय बिथाङा एक्सपिरियेन्स आरो नैबेयाव गभर्नमेन्ट गैयाब्लाबो दिनै गाबथाबाय गुबुन पार्टियाव थाङाखिसै बेखौ जोंनि पाब्लिकफ्रा बयबो मोजां मोनदों आरो थाङै नै BTCनि इलेक्सना दरजा सौबाय फैसिगोनानो चिफ मिनिस्टार मानगोनां चिफ मिनिस्टार बुंनाय बादिब्लाथ' दुर्गा फुजानि सिगां सेप्तेम्बर बिदि जुदि जायोब्ला 15 आगस्टनि उनावनो कड अफ कन्डाक्ट नांगोन आरोखि आरो आसा खालामदों आरो आङो रायजो राजाफोरखौ जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो आङो खोनादों जे गोबां सोनाबजों सानजाजों जेरैबो गासैबो माने BPFनि मोनसे ढौआ फैबाय जोंबो हाबजेनबाय निसिमायाव खामानि मावजेनबाय चिरां डिस्ट्रिक्टआवबो जोंहा मोजां आंनो आफादगिरिखा जोङो चिरां डिस्ट्रिक्टआवबो 7थायाव जेसेबां हायो एसेबां थांनाय बारावथ' जोङो मोनबा लाबोनो हादोंमोन दा बिदिनो मोनबाखौ इनटेक्ट नङाब्ला बिनि बारा जोङो लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामदों बेबायदिखौ नायोब्ला केलकुलेसनखौ नायोब्ला गासै माबाफोरखौ नायोब्ला पाब्लिकनि जिनाखि रेसपन्स होनाय बेखौ नायोब्लाथ' हाग्रामा
सारा निश्चय शिफ्ट जागोन आरो BPF-आ गभर्नमेन्ट दागोन उइदाउट एलायन्स गभर्नमेन्ट दानो हागोन बायदिखौ बिदि नुदों दा उनाव मा जायो बेखौनो नुबाय थादों आरो आंहाबो मोनसे निसिमायाव गोबां खामानि मावबावनांगौनि आद्रा खामानिखौ मावफुंबावनायनि आंहा सिमां दङ दा बेवहाय आङो निसिमानि मानगोनां बिमा बिफा बिदा फंबाय रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों आखाइ खबजबनानै आङो खावलायदों जाहाथे बिथांमोना BPF-आव नांगौलाव आंनो फैगौ BTC बिसायख'थियाव जाहाथे भट होयो बेखौ आङो खावलायदों आरो बेबायदिनो जोंनि यांस्टारफोर युथफोर स्टुडेन्टफोर अलरेडि बिसोरो डिसिसन लाबाय जोंनि युथआ डिसिसन लाबाय जोंनि वुमेन BPF आइजो BPF बिथांमोनाबो दिनै गिदिर गिदिर आलासिफोर फैदों बिथांमोनाबो आंनि जानानै खामानि मावनो थाखाय बेयाव मोनसे वार्कार मिट हिसाबै लादों आरो साक्सेस जागोन आरो बिथांमोना फिल्डआव हाबसिगोन दा आङो बयखौबो साबायखर होबाय दा बेखिनिखौ बे जाहैबाय बाथाबारि गामिनि बेवहाय जोंनि BPF आंखौ समर्थन होग्रा माखासे मानसिफोर दङमोन दा बिसोरखौनो हुलु हुला गामि एसे हल जों सोजोबबाय 19टा परियाल 19टा न'खर बिथांमोनहा दिनै UPPL-आव आंजों जगदान जाफाबाय सारखौ माने BPF-नि गोबां दैदेनगिरिया बुङो माने UPPL-आव बिथाङा जेबो फ्लड मोननाय नङा मोनसे डास्टबिन बायदि बाहायगोन जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना BPF आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं BPF-नि नेतामोन दा UPPL-आव फैबाय नालाय UPPL-नि नेता जाबाय आङो आरो जोंनि माकसादालाय माथो जोंहा समाज सिबिनांगौ खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ मेइन इसुआथ' बेसो